जियानो डाबल मोनजाबाय Hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग YouTube चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ फिन गासिबो बरनाय थाहरबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय गाइस नैबे इयाव नुहुरनाया स्टेज खाना दोनदों आरोना। बेयाव जोंनि CM फैहांदो, CM सार प्रमद बर' सार फैहांदो। थ' मानि थाखाय फैहांदो आं नोंथांमोननो बेयाव पलिटेकनिक एन्ड भकेसनेल ट्रेनिं इनस्टिट्युट गायसननांदों आरोना। थ' सात्रफोर बिराद गोजान गोजाननिफ्राय फरायनाय ट्रेनिं लानो फैसिगोन बेयाव। ओमफ्राय सार प्रमद बर' बिथाङा बेखेवफैगोन आरोना। BTRनि CM सार प्रमद बर' बिथाङा बेखेवफैगोन, फिथा होफैगोन। थ' दिनै भिडिअ माबायदि जागोन आंबो बुंनो हाया। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिलांबाय थागोन आरोना। थ' बे भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। थ' लेट्स गो। थ' लोगोफोर जों दायो बेयाव माबा खालामगासिनो आरोना, फिरफिला दान्दा थुनो। गाइस जों दायो नै फिरफिला खागासिनो आरोना, लामा खायान्दों। ओमफ्राय मिथिं जाग्रा जायगाया बेयावनो खागासिनो आरोना नै। नै नेयाव खानांगौ, इयाव गंसे खाबाय। ओरैनो आरोना मिथिया इयावनो फैगोन आरोना लोगोफोर। मा जा खानायानो खाजोबनोसै आरोना, लामा खाना लाग्रोनोसै। स' लोगोफोर जों दायो खागासिनो आरोना नै। बिराद दंफां बागानबो दंखायो इयाव, बेफोराव एम्फौ होयो आरोना, दाबो होगासिनो। बे गोथां माबा फाननाया बेफोराव सब एम्फौ दंजोबो आरोना। एम्फौ खोन्थानि र'। थ' लोगोफोर नै एम्फौ बायदि आरोना, फिथोब थोबो ओमफ्राय फिथोबखौ फानो आरोना। मोनसेयावनो 10 थाखा गाहाम खोमा फिथोबा। फैयो नालाय नेनानै दङ। बिराद दाउ फैयो बेफोराव। बिराद दाउ जायो आरोना, दाउ जायो। ओमफ्राय नै बिदि जायो एम्फौ, ओमफ्राय सायाव बिलाइफोरखौ जायो। मोजां आरोना, गरम बोथोराव जना थानाय बिराद हेभि आरोना, बे जायगाया बिराद मोजां। थ' फिल्म सर्ट मुभि बिखियानो आरोना, जोंनि फाराम खैजानो थाङो, थांनांगौ। बिसोर जाहैबाय निमासक, बिसोर जाहैबाय फाराम। बिसोर थांनांगौ नै गेटबो दंस्रालाय जोंनि फारामाव। थांनोसै आरोना, बेबो खाबाय आरो बेयावबो होबाय। ओमफ्राय बेफोराव होजोब्बाय आरोना, लाइन ओरै होना गालांजोब्बाय आरोना लोगोफोर। दा गथ'फोरबो दङ, दा बिथांमोनाबो खागासिनो। बिसोर खालांगोन आरोना। लोगोफोर फिरफिलाखौ खाखांजोब्बाय आरोना, गासिबावबो नै लामा खाखांजोब्बाय। फिरफिला खानाया कमप्लिट जाबाय। ओमफ्राय जों नै बिथिं जायांनाय फारसे थांफिनगासिनो। सार प्रमद बर' BTRनि CMआ दाबोनो मोनफैयाखै गाइस। थ' दा मोनफैबा आं खोन्थिलांसै, जेसेखि हायो एसेनो दिन्थिलांनो नाजानोसै आरोना लोगोफोर। थ' बागुरुम्बा मोसानायबो दङ होननाय खोनादोंमोन। थ' गैगोना गैया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै साहा लोंगासिनो, साहा। माबायदि गोथाव ना साया? हेन्देक गोदैना गोबाब? गासिबो हिन्जाव मानसिना हौवा मानसि नोंथांमोना खोन्थाहरनाय कमेन्ट खालामनानै। थ' लोगोफोर जोंहा दायो बेयाव सार प्रमद बर'आ फैगासिनो आरोना। ओमफ्राय बेयाव बिबार बावहांदों, खाम जथा दामनानै बरायहांदों आरोना लोगोफोर। थ' दायो फैगासिनो। थ' मोनफैबा नाय गाइस।
Golden Dash Zindabad. Pokok Nasional Namanya long live. Pokok Nasional Namanya long live. MPR Zindabad. MPR Zindabad. BJP long live. BJP Zindabad. Pomodoro long live. Pomodoro long live. Golden Dash long live. Golden Dash long live. Pomodoro Zindabad. Pomodoro Zindabad. Golden Dash Zindabad. Pomodoro Zindabad. Siam saran sampai saran promote Purwa time kumnya di tengah bikin sampai nah mulai nana so guys ada saran promote Purwa थांबाय Đây paket lunch sadar nah paket lunch ini mencapai enak kan ini aja bra dong ya paket lunch orang kasihnya beberapa anak saya ini ini di sini hot sini jangan kok jangan di sini ya tuh di ada ini kencing ini ada sudah emang berjalan dia nanti video panggil lah nih satu motor थांबाय time gaya misi nanti apa खालामदोंमोन misi jangan nanti time gaya nanti थांबाय nanti तो भिडिअखौ नायनानै मोजां द' लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनांगौ गाइस नायनांगोन मानसिफोरखौ आसामाव लायलाय मोजाङै नाय बे बुस्थुखौ सोर लायनाय आं सोलायदों सं आं लायनाय सोंजादों दे जाना खिन्थिनो एसे माबायदि सादा होद गोथाव नङा ना हा मा मोनजादों आं जाथ्रायथ'वाखै नायनि मा बुस्थु दोननाय नोंनि फाइगआव मा दं 1 2 है दे 1 2 3 ए सिंग्राजो गल्ला बिनोङो जुखानि जि जादो माबायदि सादा स' गाइस नै आं मोननै जादो जि गोथाव बिलाबायनानै मोनजादो साले का खोपड़ी तोड़ साले का तो भिडिअ नायनानै मोजां द' लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना नेटफ्रावनो जासिगोन आरो खोन्थाना जायगाखौ नेटफ्रावनो जासिगोन आरोना बेफोरावनो गासैयावबो जासिगोन ओमफ्राय ओइखौ खोन्थाना ओइखौ जों खारग्रामोन बेफोराव सबाबो जासिगोन नालाय बेफोराव जियानो हक आंहा डाबल मोनजाबाय टेनसन गैला लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना थ' नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनगोन गाइस थ' बाय गाइस बाय आरो दा जों फांसनाव थांनो धामाका मोनसे फैगासिनो दङ थ' गाइस बाय दिनैनि थाखाय